हेलौ लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोरा सापर्ट खालामदो आरो सोरबाफोर गोदान दङब्ला साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय मोनसे आंनि रिकुवेस्ट नैबे माबायाव आङो होना होदों बेयाव आंनि फेसबुक पेजखौ सोरबाफोर जेनेबा फल' खालामनो गोसो दंबा फल' खालामनो हागोन बड' एनबिएम आंनि फेसबुक पेजआ ओमफ्राय लोगोफोरा रायजोफोरा भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायाबा बुजिनाय नङा फारसेनिफ्राय जोबजासे नायबासो बुजिगोन आधा खावनिया भिडिअ नायबाथ' नोंसोर बुजिनाय नङा नालाय आं फारसेनिफ्राय जोबजासिम मोजाङै खेंफोरना होजोबगोन आरोना दे होमबा भिडिअखौ आं स्टार्ट खालामफिननोसै ओमफ्राय दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जोंनि बर' लिडारफोरखौ माने मानो खौसे जाहोआ बिसोर माने फारौ जाग्राफ्रा आसाम गभर्नमेन्टआ आरो जेनेबा आसाम मानो खौसे जाहोआ मानि थाखाय जाहोआ मा खौसे जायोबा मा जागोन गावस्रा मा खहा जागोन जोंनि डेभेलपखौ माने बिसोरो नायनो हाखाया नालाय बिनि माबा मोनसे खारन दं आरो बेयाव ओमफ्राय आं माखासे खारनफोरखौबो एसे बुंना होगोन ओमफ्राय लोगोफोरा भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला बा गोसो गुदुंब्ला नायलांबाय थादो आङो बुंलांबाय थानोसै होमबा मेन खोथाया जाहैबाय जोंहा माने आसामाव गोदोनिफ्रायनो जोंहा थागिबि जोंनि जारिमिन दंखायो नालाय जोंखौ माने जोंनि जारिमिनखौ माने दोनखुमानानै दोनबाय थायो माने हारसाफोरा माने जोंनि जारिमिनखौ दोनखुमानानै दोनबाय थायो आरो माने भारत जाग्राफ्रा माने गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा जारिमिन दंखायो नालाय ओमफ्राय जोंनि जारिमिन हिस्ट'रिफोरखौ माने जोंनाथ' बुहुद माने जों खोनानाय मथे जों फरायनो मोननाय मथे जों मिथिनाय मथे ओमफ्राय जारिमिनखौ माने जोंनिखौ दोनखुमाना दोनबाय थायो आरो ना नामफोरखौ जेनेबा चेन्ज खालामनानै गावसिनिथिं एसे लांनाय बायदि खालामबाय थादों बिदि आरो ओमफ्राय जोंनि लिडारफोरखौ माने खौसे जाहोआ माने मोनफ्रोमबो संगठननि लिडारफोर थायो नालाय मोनफ्रोमबो संगठनजों ज' जाहोलाया माने ज' जानो नागिरबाथाय माने माबा मोनसे जाहोन खालामबाय थागोन आरो माबा मोनसे खालामबाय थागोन बेबायदि खालामबाय थायो नालाय आं बेखौथ' दाख्लैनि भिडिअ'आवबो बुंना होखादों ओमफ्राय जोंहा खौसे जानो नागिरबानो जोंखौ माबा मोनसे खालामो ओमफ्राय बर'फोरखौ माने अनेक बिबांनिफ्रायनो अनेक बायदिसिना माबानिफ्राय जोंखौ माने सान्स होआ आरो माने कि माने बिथिङानो जाया माने जोंखौ माने फारौ जाग्राफोरा माने एसेबाबो जोंखौ माने गाहायाव दोनबाय थागोन गावसिनि सिङाव दोनबाय थानो नाजाबाय थायो आरो माने बेबायदि आरो ओंखायनो आं बर' रायजो राजाफोरखौ बुंदों आरोना जोंनि बर'फ्राबो दाथ' आरो डेभेलप जाबाय सांग्रांबो जाबाय नालाय जोंबो मालायनि खोथाखौ मानो मालायजों लफाय जाबाय थानो जों मालायजों मानो थगायजाबाय थानो जों मालायजों मानो आन्दोआव थाबाय थानो मालायनि आन्दोआव जों एसे बयबो माने गावबा गाव रोंनांसिगौ दा बयबो डिजिटेल जुग जाबाय नालाय बयबो रोङो दा बयबो गोरों जाबाय बयबो रोंबोबाय फरायबाय सोरबा सोरबा साख्रि मोनबाय बयबो एसे गावबा गाव डेभेलपबो जाबोबाय ओमफ्राय जोंखौ माने दासिमबो बिसोरो माने जेरैखि जाया माने बेलेग प्लान पलिसि खालामनानैबाबो माने गादबनानै दोननो नाजानाय हुदाया बिसोरनाव खाराखै जों नुगासिनो दङ दासिमबो नुगासिनो जोंखौ जेरैखि जाया माने बोरैबा खायख्लें खालामनानैबाबो माबा मोनसे खालामनानै अबेबा खनायाव दोनथ'नो नागिरबाय थायो आरो माने बेफोरनि थाखायनो माने जोंनि हाफोरखौबो मेरि फाथा खालामना होआखै जोंनि हाफोरखौ दाबो जोंनाथ' फरेस्टआवनो दङ ओमफ्राय जोंनियाबो दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा माने हायोबा बर'फोरखौल' बांसिन सोना होनांगौ माने थार्द ग्रेड फर्थ ग्रेड मालायखौ बारा दानाय बेलेग एसटि खथाबाबो माने ओरैबायदि खालामनांगौ माने जोंनिखौथ' माने हायोबा बिसोरो माने जोंनिखौ गाहायाव पेन्डिंआव दोनोमोन सिगां दासो एसे डेभेलप जाबोहांनायखौ दासो एसे नुदों सिगाङाव माने पेपारबो चेक खालामामोन ना साख्रिफोर जबफोर APSC बायदिसिना माबा होबाबो पेन्डिंआव दोनबाय थायोमोन दासो माने एसे स्ट्रिक्ट जाबोबाय नालाय दा माने बांद्राय माबा केन्सेल खालामनो हाला बिसोर माने सिगां आंनि सन्देह आरोना बियो माबा मोनसे पास जादोंबाबो केन्सेल खालामोन नामाबो साननाय दं आंनाव माने सिगांनि समाव आरो बे आंनि साननाय ओमफ्राय आं अनेक कर्मसारि लोगो मोनबाय अफिसफ्राव मावनाय बेंकफ्राव मावनाय माने जोंनि बर'फ्रानो बर' मानसि मावदोंबाबो बर' रायज्लायबावासो माने ओरैबायदि कर्मसारि दं माने ओमफ्राय बर'निखौनो थाब खामानि मावना बेलेगनिखौ मावना हरग्रोबावगोन माने ओमफ्राय गावजों गाव माने बर' रायज्लायबावालाय मा पेन्डिंआव दोनबाय थाबावगोन माने लासै मावना हरबावगोन माने मोजांखौनो मावा माने बेलेगखौ नायगोन मिडिफोरखौ नायगोनलाय सोर बेलेग जाथिफोरखौ नायगोनलाय बा आथाय मुलु होनलायो माने बिसोरना आथाय होनलायलायो नालाय बिसोरनिखौ माने आथाय मिडिफोरनि रायलायलायगोन गावनि माबानि हारिनि रावखौ रायलायलायगोन जोंना माने बर'बो रायलायनो लाजिफ्लालायो माने हिन्दी इंलिससो रायलायलायबावगोन गावनि मानसिनि माबाखौनो थाब बुरि सोरबा बुरि एफा बेंकफ्राव थाङो बुरि बोराय माने सोरबा बायदिया गसंना थानो हाया बेफोरनिखौ थाब मावनानै हरबावा ओरैबायदि गसंहोबाय थागोन माने जिरै जाया मा जाया बेबायदि खालामनो माने अनेक नुबाय आं माने कर्मसारिफोरखौ माने बेलेग जाथिफोरखौनो ओरैबायदि फटाफट मावना होगोन माखासे कर्मसारि दङ बिनो साफा सानै सोबबो नंजोबा गाज्रि मोननाङा सोरबाफोर अफिसार थानो हागौ नालाय माने माखासे आं नुबाय आं लोगो मोननायखौ बुंदों आरो ना दुखु मोनो नालाय जोंबो मालाबा थाङो बेंकफ्रावबो थाङो मोजां पेन्डिंआव दोनबाय थायो खामानिफोरखौ मावना होआ ओमफ्राय अफिसफ्रावबो बिदिनो खालामो
एकदम दुगायान लाजाया नाथाय बसुमतारी नार्जारि माबा ब्रह्म दैमारि बिदिसो मानसिया टाइटेलखौल' बर' लादों माने जेबो माबा गैया रेसपन्सिबिलिटि गैया गावनि मानसिखौ खमसे खम रायज्लायनो हायो बा मोनसे नायनो हायो बेलेग जातिफोरखौथ' जों नुखायो एकदमबारे बिराद मोजां फट'खौ मावनो हागोन बेबायदि खालामो आरोना बिराद दुखुनांथाव मावना होयो माने ओरैबायदि बा बेराफारसेथिं जोंना ओरै जोंखौ माने माबाखानायखा जोंखौ बेलेग ओरै फारौ जाग्रा माखासे माबाफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंखौ गाहायाव नादबना दोनबाय थाखायो बे बेराफारसेथिंजाय जोंना दा बांद्राय एना एनि दावरावखौनो बांद्राय मोनथारो माथो बाब सोरबा सासेया रायनाय सोरखौबा रायनाय थाबनो बिनि फिननायखौ होनांगौ बेयो साननैसोनि गेजेरावनो नङाबा केस होबाय माबा होबाय माबा केस होदों सोरखौबा केस होलायबायनो बेबायदिब्ला माथो फारौ जाग्राफोरजों हाहा मिनिजागासिनोसो फारौ जाग्राफ्रा मिनिबाय थागोन माथो जोंनि लिडारफ्रानो जोंनि माबाफ्रानो दैदेनगिरिफ्रानो खौसे जानो हायाबालाय मा जागोन बिदिजों मा जौगानांगौ जाखो मा जागोन बिदिजों ओंखायनो खौसे जाजोबनांगौब्रा बयबो खौसे जानांगौ हाय पार्टिफोरखौनो ज' मोनसे लाजोबनांगौसो जोंना बर'फ्रा गासिबो होमबासो जौगासिगोन जोङो माने बेसेबां जों गोदोनिफ्रायनो बेसेबां बुथार जाखो अपारेशनफ्राव आर्मिफोरजोंबो बा दा बुंसैलै बेखौथ' बिनि दुखुफोरखौ जोंथ' मोनजोबखानाय गहपुराव जोंनिया ओरैबायदि जों उन्दै उन्दै समाव जों नुबोखादों माबायदि दरजाजों खावफैलाबायो आर्मिफ्रा गावफैलाबायनो नागिरो लाना थाङो बेबायदि जों नुखानाय जों उन्दै उन्दै समाव नुबोखादों नालाय बेबायदि जाथाय जाबोखानाय जों नुबोखानाय आरो बेबायदि जादों माने बिराद दुखुनांथाव जाथाय जाबोबाय जोंनि गहपुरावबो रायजो राजाफ्राथ' मिथिखाजोबो बेलेगनिफ्रा नङा होमबा बिदि आरो बिराद दुखुनांथाव जाथाय आरो दे होमबा लोगोफोरा आं दिनैनि सावरायनाया बेखिनियावनो जाथ'बाय उननि समाव आं मोजां बिदिनो भिडिअ लाबोगोन ओमफ्राय आङो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जा एसे हायो आङो हेल्प खालामनो नाजागोन ओमफ्राय आं बिदिनो भिडिअ लाबोगोन रायजो राजाफोरजों सावरायगोन आङो ओमफ्राय बेफोरनो दिनैनि भिडिअआ बेनोसै आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ना मा होनो थेंक इउ स' माच लोगोफोर जय हिन्द